गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनो सानदों सासे उन्दै इउटुबार जे गेरेमसा बसुमतारी आरो एबसुनि माखासे मावथि सुबुंफ्रा गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरावहाय नैबे फंबाय गेरेमसा बसुमतारीखौहाय दिनैहाय वार्निं होनाय माबा मोनसे लानो थाखाय अल्टारनेटिभ बेबस्था लानो थाखाय बिथांमोनहा बाथ्रा बुंनाय बियो मोनसे आबसुनि थाखाय गनायथाव मोनसे बाथ्रा जायाखै। दिनै गेरेमसा फंबाया दिनै आबसुखौ आरो दिनै इउपिपिएलनि मानसिफोरखौहाय दिनै सोंखारिनायनि बाथ्राया दिनै माखासे खामानि मावनो हायै आरो आबसुआ मोनसे साइडजोंल' लानाय बे बाथ्राखौ लानानै दिनैहाय बिपिएफखौ मोजां मोनग्राखाय बिपिएफनि सापर्टार खालामग्राखाय फंबाय गेरेमसा बसुमतारीया दिनैहाय आबसुखौ सोंखारिदोंमोन। नाथाय बिथांनि सोंखारिनाय बा फंबायनि सोंखारिनाया गोरोन्थि जायाखैमोन होननानै आङो साननानै लायो। नोंथांमोनहा सानैनिबो भिडिअ क्लिपखौ नोंथांमोनहा खोनासंनानै नाय सोरनिया गोरोन्थिसिन जादों। दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सिनस्रि 100आव 100 सैथो जोंनि बर'खौ खौसेथि खालामबोनाय सिगांनिफ्राय जोंनि बर' हारिखौ सिनायथि होबोनाय मेन माबायानो जाहैबाय एनडिएफबि आरो बिएलटि आरो नैबे एबसु बे मोनथाम मानो गोबांथार प्रभाब्स लाबोनानै बर' हारिखौ सिनायथि होबोदों। नाथाय दिनैनि गेजेरावहाय राजनितिक हान्जाजोंहाय लोब्बा थाफानानै दिनै आबसुआ सापर्ट खालामबोबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। आंबो गोरलै नङा दै रायजो राजाफोर, आङो पिसिडिआर जोनोम जाजेननायनिफ्रायनो प्राइमारिनि जेनेरेल सेक्रेटारि आरो ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट खामानि मावबोदों। नैबे प्रमद बर' जे सान्ति सुक्ति जे अस्त्रधारिजोंसो सान्ति सुक्ति जायो हिसाबै उइटनेस हिसाबै एबसुआ थांदोंमोन। नाथाय दिनै प्रमद बर'आ रन्जन दैमारि सारमोनखौहाय जेलाव हरफिननायनि गेजेरजों फाइनान्स आरो नन फाइनान्स बेफोरबायदि खोख्लैनायनि गेजेरजोंहाय रन्जन दैमारिखौ जेलाव थांफिननायनि जाहोनावहाय आङो गोबांथार गोरोन्थिफोरखौहाय इउपिपिएलनि मावथि मानसिफोरखौ नुनायखाय आङो दिनै इउपिपिएलखौ नागारनानै आङो आम आदमि पार्टियाव जयनिं जानानै आङो आम आदमि पार्टिखौ जोंनि बिटिसिआव लाबोनाया रायजो राजाफोर आंनि बे मावनाया गोरोन्थि जादों ना थारैनो सैथो जादों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। आङो फैबाय थानाय नैबे सेप्तेम्बर मासनि गेजेरावनो 10 जनसो केन्डिडेटखौ आङो नोंथांमोननि गेजेरावहाय प्रसार खालामनो थांगासिनो दङ। दिनै नोंथांमोनहा नायदो गेरेमसा फंबाया दिनै गोरोन्थि बुङाखैमोन आरो दिनै एबसुनि माखासे मानसिफ्रा दिनै वार्निं होनायखौ जोङो नुनो मोनदों। जोङो बर'जों बर' जोङो वार्निं होनो हालायो। थांनाय समाव सासे हारसा बुरिया बर' गुन्दा होननानै बुंदोंमोन, बेखौ मानो जेबो बुंनो हायाखै। आरो थांनाय जे नैबेयावहाय गोबांथार जोंनि बर' हारिफोरखौहाय नासयगासिनो दङ उरुप कुमार दे बायदिखौ दिनै मानो पार्टिनिफ्राय सासपेन्ड खालामनो हायाखै। बर'खाय दिनै प्रमद बर'आ दिनैहाय रेवरेवाखौ इएमनिफ्राय बोख्लायनाय जाबाय। बियो मोनसे जोंनि बर' हारिनि मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै जोङो मिथिनो मोनो। दिनै गेरेमसा फंबाया मानि थाखाय बिथ्रिखिना नांदों होनोब्ला नैबे निउ जेनेरेसनाव बिथाङाबो सासे ग्रेजुवेट गथ', बिथाङाबो साननो हानाय मोनसे केपासिटि दङ रायजो राजाफोर। जायनि फलावहाय बिथाङा मिथिगौ जे थांनाय समावहाय नैबे अलखद समावहाय इउपिपिएलआबो हारसिङै सरखार दानो हाला आरो दिनैहाय बिपिएफआबो हारसिङै सरखार दानो हाला। बे समावहाय प्रमद बर' मानगोनां बिथांखौहाय मानगोनां दिनैहाय हाग्रामा महिलारिया बिथांमोनखौ बरायदोंमोन जयैनो सरखार दानो, नाथाय जयै दायाखै। बे समावहाय आबसुआ स्रि स्राय थादोंमोन। बे समाव मा जायामोन बे पइन्टखौ लाबोनानैसो नैबे गेरेमसा फंबाया आबसुनि दिफेन बर' बिथांखौहाय बुंदों आरो थांनाय समावबो मोनसे साइडजोंल' लानानै दिनैहाय दिफेन बर' मानगोनां बिथाङा सापर्ट खालामबाय थानाय जादों। नैबे हाग्रामा महिलारि मोनखौहाय गोबांथार ब्लेम खालामनाय बाथ्राफोरखौ दिनै बुंबोदों। बेफोरनि थाखाय बिथाङा बिपिएफखौ मोजां मोनग्रा हिसाबैसो बिथाङा बेबायदि बाथ्राखौ कन्टेन्टखौ लाबोनाय जादोंमोन। बियो मोनसे आबसुनि थाखाय एसे खमजुरिखौसो नुहुरो। खौसेथि जोङो जाबायब्ला बिथांमोनहा दिनै बोलो होथारनांगौ। बिथांमोननि पइन्टआ जाहैबाय दिनै गेरेमसा बसुमतारी बायदि आरो गोबांथार इउटुबारफोर बायदिनि थाखायनो खौसेथि जानो हानाय नङा, बे पइन्टआसो थांदों। जुदि खौसेथि जानो गोसो दंब्ला दैदेनगिरिफ्रा दंब्ला नैबे फिसा फिसौ गोरलै गोरलाम इउटुबारफ्रालाय मा खालामनो हानो? मोनसे पइन्ट दङ रायजो राजाफोर, मा खालामनो हानो?
जोङो दिनै खौसेथि जाजानोसो लुबैदों खौसेथि जायैनि मुङावनो दिनै बेफोरबायदि कन्टेन्टखौ दिनै लाबोनो गोनां जादों बिथांमोना एसे स्टाडि खालामनानै नायथों होननानै आङो दिनै बिथांमोनखौहाय फंबायमोनखौ आङो दिनै बिथांमोनखौ बुंदों आरो बिथांनि बैसोखौबो जोङो नायोब्ला नुनो मोनो बिथाङाबोथ' दिनैहाय बर' हारिनि थाखाय मा खामानि मावबोदों बिथांनि बैसोखौ नायोब्ला बेखौबो बुंनो हायो नाथाय जोंनि बर'नि गेजेरावहाय खौसेथि बारहावाया जेरै बारबाय बेबायदिनो खौसेथि थाबाय थादों आरो खौसेथि जानो हाथों होननानै आंबो हास्थायो नाथाय जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि कन्ट्रोभार्सि लाबोलायनाया मोजां नङा होननानै आङो सानो आरो गाव गावनि दायखौ खोमोरनानै गुबुननो दाय जाबसिननाया मोजां नङा होननानै आङो सानो सानैनिबो नोंथांमोनहा नैबे बाथ्राया मा जालायदों नोंथांमोनहा खोनासंनानै नाय आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि सायाव नोंथांमोनजों डिसकास खालामगोन दिनैसो बिथाङा बर' जाथिखौ खौसेथि जानो खावलायदों मानि थाखाय खावलायखो मा जाखो ना बिथांमोना गावसिनि पलिटिकेल केरियारखौ बरबाद जानायखौ नुहुरखाबाय नामा आपकामिं जि बिटिसि इलेक्शन बेवहाय बिथांमोना गेलेनो हानायनि जैगथा गैला दुरबल जाबाय पलिटिकेल पार्टिफोरखौ मानि थाखाय ज' जानो खावलायखो जाहोना मानि थाखाय बर'जों बर' ज' जानानै सरकार दानांगौ बेफोरबायदि खोथाया दिनैनि डेटआव मानो फैखो साननो गोनां भेरि आनफर्चुनेट दिनैसो बेबायदि खोथाखौ साननो रोंबाय मैया गेरेमसा बिथाङा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ बायदि बाथ्राजों सोंखारिनाय जोङो नुनो मोनदों बिथांनि बाथ्रा बुंनाया जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायदि गनायजाथावै बाथ्राफोरजों बिथाङा सोंखारिदों जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया जोंनि जे बर'फोरनि राजखान्थियारि हान्जाफोरखौ खौसे जानायनि बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौनो बिथाङा मोनसे निन्दा खालामनानै जे गोबां बाथ्रा लाबोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारखौ सोंखारिदों दा गेरेमसाया बर' जाथिनि मा खामानि मावदों आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मा मोनथिगौ बिथाङा मैया दाखालि सासे उन्दै गथ' आरो बिथाङा बिपिएफजों सासे इनफ्लुयेन्स जानाय जे बिपिएफनि सासे दालाल टाइप मानसि बेबायदि मानसिया जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथांखौ सोंखारिनाया जोबोद दुखुनांथाव आरो निन्दाजनक होनना जों माजबा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिथांखौ निन्दा खालामो आरो बिथांखौ जोङो दिनै खावलायहरो समाजाव बेब्रेमाय लाबोनानै बर' जातिखौ गुरले गुरजे खामबावनायनि सिन्था सरसाखौ बिथाङा लाबोनाङा दिनै गोबांखिनि बर'फोरनि गेजेराव प्राद प्रतिघात थांबाय दा दिनै मोनसे सम सफैदों जे खौसे ज' जालायनायनि मोनसे लामायाव फैदों दा बेखौ सिगांनि बाथ्राफोरखौ जे नबां जाबां बाथ्राफोरखौ सानखांनानै दिनै बियो लाबोनाया खोब निन्दाजनक आरो बियो दिनैनि जेनेरेसननि मोनसे गनायजाथाव बाथ्रा नङा बेनिखायनो दिनै माजबा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ जोङो गले गले खावलायदों ससियेल मिडियायाव फैनानै जे गावल' मबाइल सालायनो रोङो बायदि गावल' इउटिउब बाथ्रा बुंनो रोङो बायदि गोदाव सोराव फैनानै बिथाङा बाथ्रा बुंफायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बर' जातिखौ खौसेथि जानाय मोनसे इकुवेलिटि बा इउनिटिनि बाथ्राखौ बुंनो थाखाय जोङो खावलायदों बेबायदि गोदाव सोराव बाथ्रा बुंनानै ससियेल मिडियायाव हगारनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ नङाब्ला बिनि फिननायखौ जोंबो होनो राजि जानानै दङ।